हाय लोगोफोर, गुड मर्निं। बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बैसागो बोथोरनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय आरो बेजों लोगोसे दिनैनि बे बैसाग दाननि सेथि खालाराव दिनै आं मन्दिराव फैदों। बे मन्दिराव आङो फैनानै जोबोद मोजां नांदों। बिनि थाखायनो नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ लोगोफोर। लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर। बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर, प्लिज अननानै सापर्ट खालाम बिथांखौ। नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ। जों दायो मन्दिर खाथियावनो मोनसे क्लाब न' दङ, बेयाव जिरायगासिनो दङ जोङो। नै जों बाथौआ आयदायाव बैसागुनि 1 तारिखआव खुलुमनो गामि थानसालियाव थानसालि मन्दिर बावनो थाखाय लाना फैदों आरो जाथ'वाखै, रेडि खालामगासिनो दङ। गामिनि थानसालि गोथारसिन खालामगासिनो दङ। नै दायो मन्दिराव उन्दैफोरखौ बोर सारस्रिनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। उन्दैफोरा गोदोरफोरखौ खुलुमबोदों। नै बिथाङा जाहैबाय जों गामिनि ऋषिकेश बाग्लारि, बिथाङा जाहैबाय पुलु बर'। नै नायलांबाय था, नै नायलांबाय थादो लोगोफोर। बिथाङा जाबाय जोंनि गामिनिनो डाक्टर बिटु आदा। नै बिथाङा जाहैबाय बिटु आदा। जोंनि गामिनि नायल' जाल' सासेल' डाक्टर। गेदेरखौ मान बावनाय, उन्दैखौ बोर सारस्रिनाय हाबाफारि सोलिगासिनो दङ। गेदेरफोरखौ उन्दैफ्रा खुलुमगासिनो दङ। उन्दैफोरा गिदिरफोरखौ खुलुमगासिनो दङ आरो गिदिरफोरा उन्दैफोरखौ बोर सारस्रिगासिनो दङ। नायलांबाय थादों लोगोफोर। गासिबो मन्दिराव 1 तारिखआव जाजोबो जोंनिया, बैसागोनि 1 तारिखआव। गोदोरफोरा उन्दैफोरखौ बोर सारस्रिगासिनो दङ आरो उन्दैफोरा गोदोरफोरनिफ्राय बोर लागासिनो दङ। बिसोर जाबाय गामिनि फंबायमोन। खुलुमबाय, आंनि मुङा नरजित बर'। बैसागुनि गासैबो खुलुमबाय।
Hai guys, आंनि मुङा मुस्रि किंकं नार्जारि। Hai guys, आंनि मुङा सिरि सोरांसा बर'। बैसागु बोथोरनि गासैखौबो खुलुमबाय। Hai guys, बैसागु बोथोरनि गासैखौबो खुलुमबाय। आंनि मुङा हेरेन कसारि। Em suli mai nào về nhà rừng há sông xa rau sương bay đi em suli mai nào về nhà rừng há